गरम मोननायखाय गस्लाखौ खुना होबाय आं गथ'निखौ। ओमफ्राय दा जोंफोर अबाव थांनो? 4टा जाबायानो नै, मोनासिगोनानो दसेबावबा। खमफिगासिनो आंना जिउआ। अबाव थाबानो जोंफोरो? माथो सिख्लाया फैसाखौ नागिरनानै फैयासै। फैबालाय होनो सानदोंमोन आं। दे फैयाबालाय आरो अबावथ' लोगो मोनबावनो। आंबो थांसै। बेफोरबायदि थाबाय थाबा जानाय नंला। आं बै सिख्लानि गलांनाय फैसाखौनो खरसा खालामनांसिगोनालै। माथो खालामबावनो? रुम भाराफोरखौनो नागिरहैनोसै आं। ओमफ्राय दा रुम भाराखौनो अबाव मोनगोन? फैसायालाय बिनिया 5,000 मानि। मास मोनसे थानो हागोन र' जेनथेन। आंनियाव ओमफ्राय 500 दङ, 5,500। सानसेयाव बोथिसेल' जाना थानांगोन आं। ओमफ्राय अबावबाफोर खामानि मोनबाथाय मावनांसिगोन आं हाजिरा खामलाफोरखौनो। थुदे राजा, जोंहा रुम भारा नागिरहैनोसै। एहे, आंखौ माथो होलायदों खोना बाबुया। औ आब', अबेनि नोंसोरलाय? माबा जोंफोर मा होनना खिन्थाबावनो आब'। जोंफोर दा न' गाननासो फैबाय। आब' सोरनाबाफोर रुम भारा मोनगोन नामा बेखिनि जायगायाव? मा, न' गानना फैदों? औ आब', गोबां खोथा दं न' गानना फैनायनिबो। ओमफ्राय जोंफोरनो दा रुम भारा नांगौमोन। रुम भारायालाय नांगौबालाय दङ, जोंहानावनो दङ। दङ? ओमफ्राय बेसां आब'? रुमालाय मोननै खालि जाना दंथ'यो र' दा। मोनसेया 3,000नि, ओमफ्राय मोनसेया 2,500नि। ओमफ्राय माबा 1,500फोरनि गैया नामा आब'? गैया, अबा 1,500फोरनि रुम मोनलाबायोसै। नांगौबालाय 2,500नि दङ, ओमफ्राय 3,000नि दङ। आरो नाङाबालाय नोंनिसो गोसोसै। नांगौ आब', 2,500निबाबो जागोन दे। दा माने जोंफोरनो थानो जायगा नांथारगौलै आब'। नोंनिनोबा गथ'आ? ओहो, आंनि नङा बियो, आंनि आदानि फिसालासो। माने बे राजानिया बिमाया गैया, थैबाय। बे जोनोम जानायावनो थैदों। ए। औ आब', ओमफ्राय बेखौ फाननो नागिरदों दा आदाया, बिमानि खर' जाग्रा होननानै इसेबो नायनोनो हाया। ओमफ्राय आंबो आदानि असे बिनानाव नङाना। आंखौबो दा मोजां मोनला, आंखौबो हाबा हरनो नागिरदों, ओमफ्राय राजाखौबो फानहरनो नागिरदों। थेवब्लाबो आं राजाखौ असे बिमानि नङाबाबो असे बिमानिनिख्रुइ बांद्राय अनो। ओमफ्राय दा राजाखौसो आंखौनो नागिरगासिनो आदाया। आंखौ हाबा हरनो नागिरदों सासे मानसिजों, ओमफ्राय राजाखौ आरो फाननो नागिरबाय थादों। ओंखायनोथ' आं राजाखौ लाना खारखोमादों। ओमफ्राय दा आंनो रुम भारा नांथारगौ। थानो जायगा गैया जोंफोरनिया दा। रावबो जायगा होआ जोंफोरनो। ए, ओमफ्राय दा नोंहा रावबो गैया होमबा? गैया आब', आंहाबो रावबो गैया। बिमा, बिफा, बिदा, बिनानाव रावबोआनो गैया आंहा। दे माथो बुंबावनो आरो, खाफालानो गैयाबा। नांगौबालाय रुमालाय दङ। दाम आरो रुमा 2,500नि, आरो 3,000निबो मोनसे दं। थौआबो थांसै, आंनो रुमखौ नांथारगौ दा। नङाबा दा जोंफोर अबाव थानो? ओमफ्राय फैसालाय दंना गैया नोंनि आखायाव? दङ दे। फैसाखौ हले मिस खालामनो मोना दे। मिस खालामा दे, दंखायो फैसाया। थौ होमबालाय। बबेखिनियाव आब'लानि न'आ? बै नुहुरदोंना, बै बिल्डिं खाथिनिया, बेनो जोंहानि न'आ। औ। ओमफ्राय आब', मालाबाफोर जुदि आंखौ सोरबा हौवा मानसिया नागिरोबा गैया होनना बुं दे। मालाबाफोर नागिरना फैनोबो हानाय आंखौ आदाया। फिसालाखौ फाननो नागिरगासिनो बियो। ओमफ्राय आरो आंखौ बुनोबो आरो हाबा हरनोबो नागिरगासिनो। जागोन दे खिन्थाया, जेखिजाया फैसाखौ मिस खालामाबानो जाबाय। हागौबा 500सो होना दोनखा आंनो। औ जागोन दे आब', होगोन दे, नांगौबालाय दंखायो। नांगोन, आं लाखायो बयनिखौबो बायना। जागोन दे आब'। थौ होमबालाय थांसै, आंहाबो न'आव खामानि दङ। थौ। सेन्टेन मोनबाय दे रुम भाराखौ। ओइ सिख्ला, आंखौ निमाहा होदे। नोंनि फैसाखौ आं खरसा खालामनोसै। बिनि अनगा आंहा जेबो राहा लामा गैला। नोङो आंखौ रायबाबो आं नोंखौ गाज्रि मोनाखै, मानोना दिनै नोंनि थाखाय आं रुम भारायाव थानो मोनसिगोन। आया, माबा मिनिबायसो माथो, बोरै नुदों? मोजांथार नुदों आब'। मानोथ' मिनिदों? मोजां नुदोंबा? ओरैनो माने नोंनि खर'खौ एसे गिदिरद्राय नुदोंलै, बेनिखायनो मिनिखादों आङो। माबा मानोथ' खर' गिदिर नुनाय थिखांखो? दिना मोजाङै थिखां मोनसे। दे मोनसे मोजाङै थिखांदो जोंफोरखौ। ओमफ्राय जाबाय, आंहाबो न'आव खामानि दङ। खामानि? मा खामानि? थांनानै ओंखाम संहैनांगौ। दहाय माबा बेबादि नोंबो थांनो लाइमोन दंखायो माथो। थेवब्लाबो आब'आ दहाय फुङावबो संबाय। संथो दे, माथो खालामबाय थानो।
बे गेसाव संनायालाय मासि नोंसाबो दंखायोबालाय माथो आरो दे फट'आनो 10ताबो जायाखै माथो दे रेडि जादो सानैबो आंखौबा माबायसो नुदों गोसोमसो नुदों खोना नों गोसोम नुवाखै गोसोम नुनाय बायदि थिखाङाखैथ' आङो बबावलाय गाज्रि नुनो आरो नोंसोरखौ मालाय समायना समायनाखा औ नंगौ दे थिखांदो दे दे आरो मोनसेबाव जाबायना औ जाबाय दे ओमफ्राय आब' बे थाइसे जायगायावनो थिखांबाय थानोसै नामा थौ गुबुन जायगायाव औ नंमारगौ दे न' दहायनिफ्रायनो बेयावनो थिखांबाय थाबाय एबार रिल्स बानायगोन दे माबा एबार मोसागोन जोंफोर सानैबो आयौ आं मोसायाहाय मोसानो रोङा आङो थै ओरैनो सिम्पोलसो मोसागोन दा आं मोसानो रोङाहाय सिम्पोलबो मोसानो रोङा थाबायनो रोंगोन ना रोङा थाबायगोन दे होमबा आयौ माबायसो थाबायगोन आं रोङाहाय मा आंना थाबायनानै जाथारा सानैबो मडेलिंआव थाबायनोसै औ नङाबा सानैबो मडेलिं थाबायाखै मानो आं रोङाहाय मा आं थाबायनो रोंथारा माबा नोंना खालि रोङाल' मोसानोबो रोङा थाबायनोबो रोङा बिदिल' ओजों बादि नोंसो बांसिन रोंसिनगौ रोङाहाय मा थोंबा बिग्राय ओइ सिगाङाव मोजांथार नुदों आं थौ मा एसे समायना नुयो बे बिबारिखौ नायनो रियेलावथ' मोजाङानो फट'फोराव मा एसे मोजां समायना उथियो लुदुनि आब'खौ आरो अबावबा बिनिखौ खर'खौ जा गिदिर नुखादों खर'आनो गिदिरद्राय बिनिया ओमफ्राय सासेनिया आरोबा थानोबो रोंसोगौलै सिम्पोल मा एसे मोजां नंमारो मानसिखौनो फसायसोबायलै नांगौमोनलै आंखौबा मालाय फसायोना फसाया आंसो फसायगासिनो सिरि नायखुमागासिनो आं मेगन खनाथिंजाय नाथाय माथो बियो आंखौ नायनायानो थाङा आं आरो दहायनिफ्राय नायगासिनो फट'फोरखौ लाखिना दोनजोबगोन आं बेनिखौ र' नै थांगासिनो आं माबा सेटिं मिलायदोंमोनलै केमेराखौ फैदो मिलायखांबायबा नै थांगौ बाजै आंखौ गिगाङा होखारहरबाय नंगौना नङाहाय मानो होखारहरलायखो आरो नंगौ बाजै आंखौ बियो सिगांनि एक्स बयफ्रेन्डजों गोसथोलायो होननानै सक खालामनानै आंखौ होखारहरबाय माने दाखालियो बियो हरदोंमोनलै आंनि एक्सआ ओमफ्राय बेखौनो मोजां मोनलायो होननानै आंखौ होखारहरबाय आं बेखौ मोजांखौनो मोना आरो रायज्लायनानै थाङा सिगांसो मालाबा रायज्लायोमोन नाथाय दाथ' रायज्लायलाना आं हरनाङा होनना बुंदोंमोनानो बुद्रांखौ मानो हरनाय बियो नोङो रायज्लायोमोन नामा मालाबा रायज्लायोमोन गेबगां गैयि टाइमाव थेवब्लाबो ओरैनो खबरल'सो लायोमोन जोंथ' मोजां मोनलायामोन ना लोगो रखम आलासि रखमसो रायज्लायोमोन आरो आं हरै रायज्लायानो थाङा बे बुद्राङासो हरबाय थायोमोन हरबायबो थाया बिदिनो मालाबा हरोमोन आरो गेबगां फैनायनिफ्राय आं हरनाङा होननायखाय हरनायानो थायाखैमोन दाखालिसो मानो हरनाय बियो नोंबोलाय मानोथ' रायज्लायोमोन दे सिगांनि मोजां मोननायफोरजोंनो गारनांगौना नों रायज्लायनोनो नाङा गाज्रिथ' मोनखागोन देनाय औ रायज्लायनाङामोन थेवब्लाबो आं एसेबां बेफोरबायदि जानाय नङा सानदोंमोन ओरैनो रायज्लायोमोनल'सो ओरैनो रायज्लायबाबो आसलै रायज्लायबाबो रायज्लायनाङाना नोंथ' दा सिख्ला नंलाना नों हाबा जाबाय थेवब्लाबो खेबसे खेबिखौ निमाहा होनो हायोना बेजों बेरायलायबासो बेलेग बाथ्रा मोजां मोनलायबासो बेलेग बाथ्रा ओरैनो रायज्लायोल'सो आरो दाथ' रायज्लायलायानो बेखौनो एसेबां गिदिर खालामदों बियो आया गामियाव थांदों ओमफ्राय नोंखौ दा होखारथारबाय होनबा ओलै बाजै आंखौ होखारबाय आं दा मा खालामनो बाजै मा न'नि मानसिफोर गैयामोन नामा गैया आइमोन गैया हाबा जानो थांदोंमोन बिसोरो बेयावनो सान्स मोननानै होखारहरबाय आंखौ आं दा मा खालामनो बाजै आंखौ होखारहरमारबायलै गेबगाङा जेबो गोरोन्थि गैयैयावनो आंखौ होखारहरो बियो गोरोन्थि जादोंमोनबाबो खेबसे गिदिरखौथ' निमाहा होनांगौना एसेबां गिदिर गोरोन्थिखौ मावाखै आं रायज्लायदोंमोनल'सो मा बुंबावनो आंबो बेनिखायनो एसे साननांगौलै खामानिफोरखौ मावनायनि सिगां एसे साननांगौ नोंहाबो गोरोन्थि जादोंना बियाबो रागा जोंबाय थेवब्लाबो आंखौ होखारनाङामोन गेबगाङा खेबसेखिनिखौ निमाहा होनो हायोमोन ना आंथ' बिदि हिनजावसो आं दा मा खालामनो बाजै दे मोजाङै रायज्लायगोन दे दा फन हरगोन आइया फैग्रोथो र' बै गेबगाङाबो बांद्राय देखायदों आरो बाजै आं सिगांनिबायदिबो नंलालै आं दा बादुलिबो नंला खामानिबो मावो आरो बिहाव बिखुनजोफोरजोंबो मिलायनानै थायो नाथाय गेबगाङासो सोलायबाय सिगांनि बायदि नंला
एसेयानो रागा जोङो। थेवब्लाबो नोङो रायज्लायना लाबाय नालाय, नोङो रायज्लायामोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन ना। नोंबो मानो रायज्लायनांगौ जाखो देनाय? सिगां सिख्लायाव रायज्लायोमोन आरो दाथ' हाबा जाबा बेफोरबायदि नङाना। सिख्ला टाइमावनो आरो बेफोरो, हाबा जाखांनायनि उनाव बेफोर गैला। नोंबो एसे साननांगौमोन रायज्लायनायनि सिगां, जे हौवाया मोनथिबा मा सानगोन मा बुंगोन। बेनो बुद्राङानो हरबाय थायो, माने हरबाय थाया देनाय, थेवबाबो माने सिगां हरबाय थायो। आं आरो गाज्रि मोनगोन होननानै रायज्लायो। बिनि गाज्रि मोननायखौलाय मानो नांगौ? बिनि गाज्रि मोननायजों जेबो अरजायाना, जेबो लोब्बा गैया बेजों। दा नोंहा हौवाया गाज्रि मोनबायना, हौवानिखौसो साननांगौमोन नोङो। आंनि हौवाया सिगांनि मोजां मोननायजों रायज्लायबा बोरै मोनगोन, मा सानगोन, बेफोरखौसो नों साननांगौमोन। हौले बाजै गोरोन्थि जाबाय। थां न' सिङाव थां, आङो साहा फुदुंनि एसे उन्दुहैनि र', खर' सासोदों। न'निफ्रायनो गाबबोदों आं मिथिगौना बाजै, खर' सर' साजोब्बाय। थां, आं साहा एसे फुदुंना हैनि। बे सासे मानसिखौबो आं सुखुलाहाय, सिगांबो न'आवनो फैबाय थायोमोन, आरो नै दाबो फैलायबाय न'आव। दिसथाबसो मोनसैहाय आं, दायफोरखौ मावबा मावना लानानै डाइरेक्ट जोंनि न'आवसो मोनफैयो आइसोनो। रुमा मोजाङानो माथो, ओरैनो पसिसो लायाखै। दा जेन थेन बे मासखौ थानो हागोन र', बिनि उनाव अबाव मोननो फैसा। आदाया नागिरगासिनोसो खोना। नङाबा आङो मबाइलखौ खेबसे अन खालामनानै रायखावस्टिनो फन हरनानै सोंहरनोसै नामा, आदाया जोंफोरखौ नागिरगासिनो दंना गैया होननानै। औ, आङो खेबसे अन खालामनानै सोंहरगोन। बोरै मोनखो रुमखौलाय, मोजां मोनदोंना? मोजाङाबो मोजांथार, मोजां मोनजोबदों आं। मोजांथ'र', मोजांखायनोथ' 2500 आरो रुम मोनसेबाबो। हरदो दानिया फैसाया 500आ, हरगोन होननाया हरग्रो आंनो। र' नै आब', फैसाखौ 500 लाग्रोनायखाय गाज्रि मोननाङा आरो बिनानाव। मोना दे आब', मोना, मानो मोननो। बाखि 2000खौ मास मोनसेनि उनाव लागोन दे। दा दिनै मा खालार? दिनैबा बेसेबां नायनोनो थायाखै र'। 5 ना 6मोन खोना र', 6 खोना दे, 6। होमबा आङो नेक्स्ट मान्थआव लागोन, 6 खालार खालि। नोङो गोसोआव लाखिबानो जाबाय, आरो आंबो लिरना दोनखागोन देनाय। फैसा नांगौहाय, जोंहानोबो फैसा नांसोगौ, गथ'फोरा बाहेरायाव फरायनो दङना, बेनिखायनो फैसायानो थोआ। बिदिनो गथ' गथाय फरायहोबाथाय फैसा बुरजा नांसोगौ ना। आरो बाहेरायाव थायोना सानै मानि गथ', बिसोरनो माथो 30,000सो थांखायो मास मोनसेयावनो, आरो न'आवथ' जानाय लोंनाय दंखायोआनो। ओमफ्राय संनाय खावनाय मा रखम, दा अबाव संना जागोन? नोंनियाथ' गेसबो गैया। औलै बेनोथ' जादों र' आब', स्टभफोरखौनो बायनोसै नामा आङो। माबा, जोंहानाव गेस मोनसे दंखायो दे, बै गेस फिसाया 500 होनानै सोना लाबोदोंमोन आङो। नोंनो नांगौबालाय 600 होना लादो। जागोन दे होमबा। माइरं दङबा माइरंबो दङ जोंहा, माने जोंहा न' गाहायाव आबाद मावोना, जोंहाबो हा हु दङ, ओमफ्राय बिदिनो थिखा होदोंमोन। नांगौबालाय माइरं दङ दे, न'नि माइरं। जागोन दे, बेसे सेरसेयाव? 45 थाखा होबानो जागोन दे। 45? एसेबां दाम गोसा। थेवब्लाबोथ' जाखानांगोन ना, माइरङा माथो ओरैनोबाबो दाम गोसाथार जादों। जागोन दे होमबा आब', आङो दा लायगोन। दे होमबालाय गेसखौ नांगौबा आंनो 600आ लाबोखा होमबा। 600 ना? औ, नोंहा मोजांसो जाबाय, नङाबा नोंहा हाहाकारसो जागौमोन। औ आब', नों थिग बाथ्राखौनो बुंदों। ओमफ्राय कुकार सारायफोर नांगौबाबो बेबो दङ र' जोंहानाव, बायनो नामा? माने इउज खालामखाला, बोरायबाय नालाय, नोंनो नांगौबालाय फानगौमोन आं। कुकाराव 100, सारायाव 100 होबाबो जागोन दे, सारायालाय लरब-दब। औ, जागोन दे होमबा। दे होमबालाय लायखानोसैबा? औ, लायखानोसै होमबा, आंबो उखैदों र' उखैनाया। थां होमबालाय फैसायालाय, गेसनि 600, ओमफ्राय कुकारनि 100, सारायनि 100, 800 बानो जागोन दे। आरो मुदुफुलफोर नांगौबा मुदुफुलबो दंथ' जोंहा, बिदिनो बिलाहिफोरबो दङ, आलुबो दं जोंहानियाव। जागोन दे, गासैखौबो एसे एसे लाबोगोन दे आङो आब'। औ, आं फैसाखौ लाबोनि। औ, थांलाय। बे बोराय साराय आरो कुकारखौ 100 फाननो हाबाय आं, मोजां मोनसिबाय आं। आरो गेसावबो 100 लाब जाबाय आंहा, ओरैनोथ' आं 500सो बायना लाबोदोंमोन, सोना लाबोदोंमोन, ओमफ्राय दा बेनो 600 फानसै। आंहा दिनै लाबानो लाब। 800 दे, 800।